Good morning logoफोर welcome back to my vlog गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बरायहरग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर जों दिनै हासार सारनो फैदों आरो सारनाय ब्लग लाबोलायबाय लोगोफोर नोंसोरनो देखायनो फिसा ब्लग लाबोलायबाय आरो नै सासेया दै सोगासिनो दं दै गैयामोन नालाय खोथिया थिलियाव दैया बिराद खम ओंखायनो दै सोगासिनो दं आरो दै सोखांबाथाय सारलायनोसै हासारा बै लंमनायाव दं Tahu nggak berarti lah. हालेवखावगासिनो दं मानसिफोरा नै नुला केमेरायाव खोथिया खि खोथिया आरोना बेयाव बे जोंहानि दा बे मोनसेया आदैनि ओइ जानाया इसोरना जौबाय बियो आंनिख्रुइ साननै आवगायगारदों बे मोनसेया ओमफ्राय बै जौनाया आवगायनो गारदों आरो खोथिया बारा मोजां जायाखिसै हांसोआ उदला जोब्बाय नै थोगोना थोआथाय गिबायसो आङो मा जागोन नै गेसेंथार थोआबाथ' गैला अबाव नागिरनानै मोनबावनो दे नैबे आरो बे जा गाज्रि जाखाबायना हांसोआ उदला जोब्बाय मा जानो दै मा जागोन बिखि हांसोआ उरजोब्बाय नैलाय लांदां खालामजोब्बाय हांसो उरनानै हांसो उराबाथ' थोगोन सानखादोंमोन आङो हांसो उरनायखाय गैला आरो थोनाय नंला नै लांदां जाजोब्बाय मा रखम थेवबो हासार सारनोसै एसे मुथानैसो मोनगोन बेयाव ना मुथानैसो मोनगोन जायो बे आदै माहानि नै बा बैबो आदैनि बा बिजा मालायनि बियो बेलेगनि आरो दिनैनि ब्लगाना बे दिन्थि जाहैबाय हासार सारखांनानै थाव लायलायनोसै आरो दिवसियाव हालेवनो ओइलाय आरो हासार सारनो फैगासिनो दं ओइ बुरिया जुम जायालै माथो जानो मा थफ्ला लादों गाइस नै लाखाबाय आरो रेडिनो सारनोसै आं हासारखौ सासे केमेरामेन बेखौ हमनो होनोसै यो बिनि नामा यो सारनोसै दे सारलाय न' हमदो मोजां सारदै हासारफ्रा हासार लाखाबाय बरिया हयना नहय नोंगौब्रा सारलाय नायनां स्राय सारनांगौ बेबायदि आवगायलांबाय होमबासो मिलायनो हायो ओरै होनांगौ खोथिया जि सुन्दर ओमफ्राय बै जा हांसो जाजोब्बाय आरोना माबाबो थोनांगोन बियो नङाबाथ' बोरै जानांगौ थोआबाथ' मालायनाव लायनांगोन tetetew gising goसोम नुदों ha स्रां नुदों आरो बेंगि हाया गावजोब्बायमोन नै दासो दै सोनानै खोथिया नायब्रा माबायदि हा थोगोना थोआलै आनै थोआबाथ' मा जानांगौ सोरा नोंसानिसो गावनि बोरायखौनो सिनायला नामारा
मा जाखो Finishing जाबाय बियो फिनिशिं जाबाय बेमाबो दंबावो नै बेमाखौ सारफागोन हासारजों लोगोसे भिटामिन दं नै बेयाव गाइस खोथियाव हासार गारखांबाय आरोना गारनानै फैबाय न'आव ओमफ्राय दुगैबाय ओंखाम जाबाय ओमफ्राय दायो अखारलायबाय थाव लायनो जों लोगोफोरनि रेडि थाव लायनो थाखाय रेडि खालामबाय मा बुस्थु सगा टेंकिखौ बेयाव होबाय आरोना रेडि खालामबाय खाबथाबाय थांनो खारबाय नै रेडि आंनो बेखौ चेन्ज खालामलायनोसै नै सक बेटारिया मोजां नङा गोदान लाबोनोसै थाव लायनोसै बिउसियाव ओमफ्राय आरो गारिनि साखायाबो मोजां नंला नै बेखौ गोदान होनांसिगोन दा होबोनोसै फाहामानो थाला लिक आरोना गावजोब्बाय गोदान होनानै लाबोनोसै आरो फैसा मोनोथाय मिथिया सोंनो नायनोसै खाबथालायबाय दिंग्राखौ थांसै अखारबोलायबाय जोङो नै बिउसियाव थांसै गाइस बिउसि थांनो नागिरबाय गारिया द्रामा नाय जाजों lagi kenal lagi guys dari sakit bukan mana guys Sigun Bagan जों लाङिनाव मोनफैबाय नै बे साखाखौ चेन्ज खालामग्रोनोसै स्कुटिनि साखाखौ आदानाव फैबाय आदाया लागायसिगोन आदा लागाव गोदान क्रिस्टियाना जाबाय गावनो अट'मेटिक आदानि दखाना मा नै साखाबो दं गारिनि साखा दं लागायनो हागोन कनफारेन्स खोमसि नुबाय नै लाङिनि नङा ना जाम्बुगुरिनिसो मानसिया ओरैलाय दखान होयो आरो जाम्बुगुरियाव आदानि मुङा खिन्थादोब्रा नामखौ खिन्थादो नरेश बसुमतारी फुलिगासिनो दं लागायनोसै दिनै जुगा फैयाखै
जुगुदाया दा फैगोन बे ओंखाम जानानै 12तासोआव बिराद लेट फैयो मानसिया दखानाव जाय लांदों बेखौनो बुंदा गैयाबो फैनाय dan kenapa ini dunia itu kiri nama manusia itu nanggung lana itu kiri itu yang apa pun bela apa pun naik jadi kiri เขาสุเป้ไปแล้วนะอยู่เซียว mana ngapa kari drum cuma kayak gini เดี๋ยวเดี๋ยว tin hagai buntel buntel mahona wedding juga ไว้เด้งกัน kau langsung aja nih berarti bagaimana bro tin harus sama kusemen जाबाय गाइस दायो जोङो लांनिसै गाबोननिफ्राय हालेवनाय स्टार्ट आरो थाव लाखांबाय नै लोगोफोर थाव लाखांबाय जाय जों थांगासिनो दं न'आव जों थांगासिनो दं nyala pada naik garis salah dengan tahu dan ada lagi apa mungkin naik sipin angka oh dunia enak gorong bener tau pangkalan sih baik ke kata ini सफैलायबाय गाइस जोङो दायो न'आव सफैबाय ड्रेस खुलिबाय लान्थिया जाबाय नै ड्रेस खुलिनानै ओमफ्राय फेन गोदाना बि फेन गोदान लाबोनाया एलइडि रिमट गोनां आरो बि रिमटजों जायो खारो वानाव होबाय वानाव स्ल' 2 dong 3 dong 4 dong 5 dong 5 sim dong ini dia umpamanya ini sebagai 6 sampai 6 sim kali next video lagi menaik bye bye